हेलो गाइस खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। आंनि इउट्यूब चेनेला समर नार्जारी इउट्यूब चेनेल। नोंथांमोना आंनि इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरोना। जों दा माने बेरायनो फैदों आरोना, बिदिनो लामा लामा बेरायनो फैदों। एसे माने बेलासि जाबाय नालाय, बेलासि जानायनि थाखाय बार जादों आरोना। बार जानायनि थाखाय दसे बेरायदो, माने तामिलनाडु जायगाखौ नायदो आरोना। ओरैजाय थिंख्लां बागान नायदो आरोना नोंथांमोना माबायदि। ओरै लामा माने ओरैथ' हाग्राबारि, ओरै नालेंखर बारि दङ। हाग्राथ' बिसिना तामिलनाडुआव माने रानस्राव गोजालै हाफ्रा। आंजों लोगोसे दङ प्रान्जल, हाय। बिथाङा मा होनो राङापारानि। दा बिदिनो जोङो बेरायनो फैदों आरोना, बेरायनो लामा लामा ओरैनो बेरायगारदों। लामायाबोथ' देन्जारसो, सिखाव लामासो। बेरायनो फैदो। नोंथांमोना आंनि इउट्यूब चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालाम। नै थिंख्लां बागान दङ। आसार खालामो आरो कम्पानि दङ इयावबो, तामिलनाडुआवबो। ओरैजाय माने जों हाग्रासो बेरायदों आरोना एसे। नोंथांमोना नायलांबाय था। नै जोंनि एबार बेरायनाय लामाया हाग्रासो बेरायो एकदमबारे। ओरैबो सानाथ' नै टाइम किमान হৈ গ'ল? 6টা 7টাयानो 7টা হৈ গ'ল न? आरो किमान লাগে? 10 मिनिट। 7টা जानो माने 10 मिनिट नांबावगौ आरोना। जोङो तामिलनाडुआव सानाथ' हाबखाया, बेरायदो आरोना एसे जायगानो। बिजों माने फैफेराखैमोन फैनायालाय, एसे नायथिंदों आरोना जायगाफोरखौ। बिजोंबो लामायालाय, होमबाबो माने जों बिजों फैफेराखैमोन आरोना। एकदमबारे हाग्राबारि, एकदमबारे रानस्राव बिफांफ्रानो। बारालाय बारो आरोना देन्जारनो। ओमफ्राय अन्थाइ गोजानि एसे लामा लामा बेरायग्लांनो होननानै नोंथांमोनजोंबो दसे ब्लग खालामनो होननानै ओंखारबोबाय आरो समर नार्जारिया। जों दा माने ओरै थांगोन एबार, एकदम ओरैजाय गिदिंसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था। ओरैथ' जाहैबाय नालेंखर बारियानो माने तामिलनाडुआव एकदमबारे नालेंखर बारि गोजाखा। माने फुरा कम्पानि गोजा नालाय, बिसोरो नालेंखर खेथि खालामो आरो सबाइ खेथि, खुसेर आरो लोगोसे माबा बायदिसिना मा खालामो गावसोरसो मिथिगौ। जुखाम खेथि खालामो। नालेंखराथ' बिसिनि खेथि मोनसे मा होनो, बिसोरो नालेंखर थाव बानायो, नालेंखरनि ओंख्रि जायो आरो दिरुं खालामो, नालेंखरनि दिरुं। नोंथांमोनाथ' नालेंखरनि दिरुं नुफेराखैबो जानो हागौ। आरो नालेंखर बिलाइजों फुजा होयो बिसोरो। बिराद अनेक खालामो बिसोरो। लामाफ्राथ' देन्जारसो। जोंनिया एकदमबारे कम्पानिया ओरै थाहैबायलै, ओरैजाय एकदमबारे। जों दा नै एसे गोजानाव फैबाय आरोना कम्पानिनि। बा लामाफ्राथ' सिखाव लामा गोजालै, देन्जारसो। कि गाड़ी आही नेকি ইয়াত? गाड़ी आही न? गाड़ी आহে यार, ডাঙৰ गाड़ी है। ডাঙৰ पान्जाब बडि। बैनो दावराय बे रायजोफोर। दावरायाथ' नोगोद दंखायो। ओइयाव मासे दंबावो र', ओइ बिरबाय दावराय। नुदो जायगाफ्राथ' फुरा रानस्राव गोजा। बेयाव दा जेबो खेथि खालामथ'वा आरोना बिसोरो। अब्ला जेब्ला गावसिनि खेथि माने टाइमफ्रा सफैबा खेथि खालामगोन आरोना। दा रानस्राव गोजा, फुरा ओरैजाय खालि हा गोजा। बिसोर दा माने सिजोन गैयालै बिसोरनिया। सिजोन थाबा गासै खामानिखौनो बिसोर मावजोबो आरोना। जुखाम फोगोन, सबाइ गायगोन। सबाइआथ' सिजोन
फैथ'वाखै सबाइ एबार मानि फैगोनथाय जुखामनि फैगोन बायदि मोनदां जुखामनि सिजन दङ दा एबार फोसिनानै बिसोरो जुखाम फोखांनायनि उनाव सबाइ फोगोन सबाइ फोखांनायनि उनाव गम माने मोसौ गांसो माने बिसिनाव मोसौ दंलै जार्सि मोसौ माने मा होनो हाग्रा बायदिसिना फैयो आरोना बिसोरो फुरा लांदां गोजा ओरैथ' दंफां लाइफां इफोरथिं इउसखौनो खालामाखै बायदि मोनदां बेयाव इउस खालामबाय खालामनाया ओजोंहाय नैबे खन्द'जोंजाय इउस खालामाखै आरोना बिसोरो दा जों माने ओरैजाय माने मेन रड ओंखारहैगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय बाब जायगाफ्राथ' फुरा खालि गोजालै ना प्रान्जल किती न'खर नेকি ইয়াত wah नांगौआ नै दावरायाथ' नोगोद दंखायो बिसिना नै दावराय गां नांगौबा कमेन्ट खालाम लांफागोन आं रायजोफोर ओइ नै नालेंखर बारिया जों ओरै फैदोंमोन थांगासिनो जि खोमसि जायगाफ्रा ओरै थांगोन जों কি বলাবো ইয়াত রাস্তা হয় না নাকি রাস্তা হয় নাকি পাগলা কোন দিকে আইছে রে ওইফালে রাস্তা আছে না এটা ওইফালে যাওয়া রাস্তা আছে না ইয়াত পৰা হ'ব নেকি ৰাস্তাটো तामिलनाडुआव बर'फ्रा संसार जानो हागोन हाया रानसारानसि दैबो गैया बिसिनिथिं औ माथो जि गरम अ थ' यात कम्पानी আছে নেকি এইটো মেইন রড এইটোৱে কোম্পানী এটা আছে এইয়া কোম্পানী itu GBZ mal no GBZ ni ha माने पेपार मिल गंसे दं आरोना इयाव GBZ आं दा खोन्थागासिनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय ओइ जाऊ आसा ini इफाले रास्ता আছে केला जावा रास्ता नालेंखर बागानानो फुरा नालेंखर बागान गोजालै बिसिनिथिं ini ओइ কি বস্তু itu फुख्रि नेকি खासेव आसि गिजान खासेव ओइ কি বস্তু रे ओइ मार itu मार কি বস্তু बिदि दं नामा यात खिलिसिले बा कम्पानीनि दै लेथ्रा फुरा सिमल न लेथ्रा दै कलेज बर' कुइसन लामा मोनगोन र' नोंथांमोनाथ' नुखाबाय तामिलनाडुना बोरै हाफ्रा रानस्रावनो आलि होलायलायबावनायसो इयाव जुखाम गायोमोनलै सिगां जुखाम फैयोमोन बेयाव जुखाम जों ओरै फैदों आरोना नालेंखर बारिजों कि पानी रास्ता मा एसे मोजां जायगायालाय बार नांदों हावा गोजोन कि हुमायसे सेन्देलथ' अबावसो थाहैनाय आरो फेला এইবিলাক লয় নেকি কই রাস্তাই নাই দেখুন আর হ্যাঁ itu কোন পালে যাব ওই
दासो सङै सङै मेन लामाखौ मोनफैदों बे जाबाय मेन लामा ओरैजाय थांगोन जोङो हाइरडथ' सहैया कम्पानि मोनहैगोन जों ओरैजाय मोनसे ओरैजाय लेथ्रा गारफैयो बनफ्रा नांगौबा नै जायगाफ्राथ' फुरा रानस्राव गोजाखा কি বস্তু ফেলাই ইয়াত মাটি কাস্ত্রা लेथ्रा गारफैयो पेपारनि हाजो सहैगोन नामा इमान प्लेन रास्ता फेलावाथ' माइ गायो नामा बेयावलाय फुरा नाला आसि देखुन तामिलफ्रा माइ गाया माइ गायो जों मानसिया हारसासो थेवब्लाबो बर' रायलायनो जुजिथारदों आरोना जोंजों डेन्जार गेम गेलेखायो सोरबाफोर पाबजि गेलेनोबा बेजों फै मा होनो 1v ना 1v4 डेन्जार आरो रुम गेलेनोबा माने मा होनगोन रयेल पास सोना होबावगोन फै 7,000 8,000 खुनिबा माने কি কয় খেলিবা আহি যদি रयेल पास बनाबो ना रयेल पास 7,000 रयेल पास बनाबो बोले माने सोरबा पाबजि गेलेनोबा बिनि आइडिजों हाबनानै रुम गेलेनोबा आरोना 1920 কি বস্তু 1920 रयेल पास बापरे फुल मैक्स जायगाफ्रा जों ओरै थांगोन आरोना हाग्रा बारि गोजालै सथिनिबो तामिलनाडुआवबो बिदि हाग्रा थायो होमबा आसामावसो बिदिनो हाग्रा ग्रोमनो तामिलनाडुआवबो हाग्रा दङ नै गारि फैबावसै बिजोंहाय एबार फैयै जों मेन रड मोनफैबाय दै मेन रडखौ मोनफैबाय जों ओरै फैदोंमोन जों ओरैजाय नै मेन रडा ओरैजाय थांगोनदां ओरैबो कम्पानि दङ ओइ साइडआव ओलाले माने मेन रड फाय अल' आइहलायसलै नै माने जों माने ओइजों फैनो गोनांमोन आरोना नै बिजों लामा मोननायखौ फैफेरबाय माने ओइजोंहाय मोनसे दंमोन ओइजों ओंखारोबा जागौमोन ओमफ्राय जों ओरै आरोना थ' JBCनि कम्पानि मोनसे गोदान फैबाय आरोना जों नालेंखर बारि गोजालै डेन्जार जायगाफोर मानिनांगोन सैमाफ्रा उन्दुदों दा नोंथांमोना माने भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो थाबैनो जों दा माने मेंनानै माने एसेबां गोबाव गिदिंबाय जों गिदिंनायालाय बेनिफ्राय भिडिअआवसो जों लास्लाबनो हायाखै लामा आन्दायदों लामा आन्दायनानै जों दा एसे जासिनो होनना फैबाय आरोना दखानाव नायबानो जाबाय आरोना आंनि एबार दखानाव नोंथां आरो साबस्क्राइब खालाम थाबैनो बेखिनियानो जोब्बाय आरोना भिडिअआ बाय बाय टाटा